मा नोंथाङाबो माब्लाबा बेबायदि मोनदों नामा जेरावहाय नोंथाङा गोबां मावख्रुबगासिनो दङ नाथाय जिउआ बेनो बे एबा थासारिया बेनो बे मा नोंथाङाबो माब्लाबा बेबायदि मोन्दांथिखौ मोनफेरबाय नामा जे माखासे मानसिफ्रा गोब्राब खामानि एबा गोब्राब खस्थ' खालामालाफानो आवगायलांगासिनो दङ आरो बैबायदिखौ नुनानै जोङो गोमोहाबनानै थानो गोनां जादों। थारैनो बिथांमोना मा आलादा खामानिखौ मावदोंमोन जेरावहाय बिथांमोना जे आवगायलांबाय। नायगिरि लोगोफोर, सैथोआ नैबेसो जे देरबोनाया एबा ग्रथआ माब्लाबाबो हरखाबै फैया एबा हरखाबै जाया। ग्रथ जानाय एबा देरनाय एबा जौगानाया माबा मोनसे जादु नङा, नाथाय बियो मोनसे खान्थिसो आरो बे प्रसेसहा एबा खान्थिहा माखासे नियमफोर दङ जायखौ नोंथाङा बुजिनो हायोब्ला एबा हमनो हायोब्ला अब्लाना नोंथांनि जौगालांनायखौ एबा देरनायखौ रावबो हमथानो हाया। गोसो गुदुं साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो आंनि बे उर्ला पुतुला चेनेलाव बयखौबो बरायदों। दिनै आङो नोंथांमोननो मोनबा बिसयाव बाथ्राखौ बुंगोन। जुदि नोंथाङा बेफोरखौ गावनि जिउआव बाहायोब्ला अब्लाना नोंथाङा जौगानायनि फारसे एबा ग्रथनि फारसे खारनो गोनां जानाय नङा। जौगानाया गावनो, ग्रथआ गावनो नोंनि उनसो खारबोबावगोन एबा खारबोगोन। बेफोर बाथ्राफोरखौ सहज मोननो हागौ, नाथाय बेनि गोहोमा गोबां गोथौ जागोन। ओरैबायदि गोथौ जेराव बियो नोंनि गासै जिउखौ सोलायनानै होनो हागोन। बेनिखायनो नायगिरि लोगो नोंथांमोन बे भिडिअआव जि बाथ्राफोरा फैगोन बै बाथ्राफोरखौ मोजाङै खोनासंगोन। मानोना जानो हागौ बे भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांनि जिउआ जौगालांनो हागौ एबा बे भिडिअआनो नोंथांनि थाखाय मोनसे टार्निं पइन्ट जानो हागौ। बेनिखायनो बे भिडिअखौ सहज लानो नाङा। नोंथांमोननो आङो दिनै जि मोनबा बाथ्रा बुंनो नागिरदों, जोबथा जि 5थि नम्बर दङ, बे 5थि नम्बराथ' ओरैबायदि गोनांथि बाथ्राथार। दा बेनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन। जि 5थि नम्बर दङ, बे 5थि नम्बरा नोंथांनि जिउखौ कमप्लिटलि थारैनो सोलायहोथारगोन। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नाय, स्किप खालामनो नाङा। दे अब्लालाय आंजों लोगोसे साफ्रोमबो फैफादो। सेथि बाथ्रा बेनो जादों जाहैबाय गावनियाव खामानि मावनो जागायजेन। बयनिख्रुइबो गिबिसिनथाराव आरो बयनिख्रुइबो गोनांथिसिनथार खामानियानो जादों जाहैबाय गावनि सायाव खामानि मावनाय। मुलुगखौ सोलायनायनि सिगां गावखौ सोलायग्रोनानै ला। थासारि एबा हालोदखौ सोलायनायनि सिगां गावनि साननाय हनायखौ सोलायग्रो। जों गोबां समावनो गोरोन्थि खालामोदि जे जोङो बायजोआरिफोरखौ कन्ट्रल खालामनो, दबथायनो हास्थायो एबा सानो। जेरैहाय रांखान्थिखौ कन्ट्रल खालामनो, सुबुंफोरखौ कन्ट्रल खालामनो आरो जि खाबुफोर दङ खाबुफोरखौ कन्ट्रल खालामनो जों सानो। नाथाय सैथो दबथायनाया एबा कन्ट्रला मोनसेल' बेसादाव दं, बे जाहैबाय जों गावनो एबा नोंथाङा गावनो। नोंथाङा जुदि सानफा एफा जुदि मोजां जालाङोब्ला अब्लाना नोंथांनि जिउआ गावनो गाव मोजांनिख्रुइ मोजांसिन जालांनो हमो। सानसेयाव 1% मोजां जा, मोजां खामानि माव, अब्लाना नोंथाङा 1 बोसोरावनो 37 गुन मोजां जालांगोन। दान्दिसे समनि थाखाय एसे साननानै नायनायसाय। नोंथाङा जुदि सानसेयाव 30 मिनिट माबा मोनसे सोलोंनायाव सम हगारोब्लाबो अब्लाना नोंथाङा 1 बोसोरावनो बैबायदि मानसि जानो हागोन जायखौ नोंथाङा दिनै हाथावा होननानै साननानै लायो। आं बेबायदि जाथावनाय नङा एबा आं बेबायदि जाथारनाय नङा होननानै साननानै लायो, बैबायदि मानसिखौबो नोंथाङा जाहैनो हागोन। लेखाफोर फराय, गोदान खायदाफोरखौ सोलों, गोदान स्किलफोरखौ सोलों, गावनि रोंगौथिखौ गोगोम खालाम, गावनि ब्रेनखौ गोगोम खालाम। जेब्ला नोंथाङा गावखौनो आपग्रेड खालामो अब्लाना नोंनि संसाराबो गावनो गाव आपग्रेड जालाङो। बेनिखायनो गिबियावनो मुलुगखौ सोलायनो होननानै दासान एबा सोरखौबा सोलायनानै होनो, माबा मोनसेखौ सोलायनानै होनो होननानै साननानै दाला, नाथाय गिबियावनो गावखौ सोलायग्रो। बिनि उनाव नोंथाङा गासैखौबो सोलायनो हागोन। दानाब्ला फैदो नैथि बाथ्रायाव, बेनो जादों जाहैबाय डिसिप्लिन एबा आब्रुथिखौ गावनि मोनसे हुदा खालामनानै ला। थुलुंगा होनाय बाथ्राफोरा, साजेसन होनाय बाथ्राफोरा, मटिभेसन बाथ्राफोरा नोंथांखौ जागायजेनहोनो हानो हागौ, नाथाय डिसिप्लिना नोंथांखौ दैदेनलांगोन, आवगायलांगोन। नायगिरिफोर सैथो बाथ्रा बुंनानै होनोना, बेनो जाहैबाय नोंथांनि जिथु मुड दङ, बे नोंथांनि मुडानो नोंनि बयनिख्रुइबो गिदिरसिन सुथुर। मुड माने गोसोनि थासारि एबा गोसोनि अबस्था। बे गोसोनि थासारि, गोसोनि अबस्थायानो नोंथांनि बयनिख्रुइबो गिदिरसिन सुथुर। जेब्ला गोसो जागोन अब्लासो आं खामानि मावगोन होननानै साननाय बै गोसोआ नोंथांखौ माब्लाबाबो जौगाहोनाय नङा, नोंथांखौ जेरावबो लांनाय नङा। गोसो जाब्लाल' मावग्राफोरा माब्लाबाबो जाफुंसार जाया, नाथाय गोसो गैयैयावबो, गोसो जायै समावबो खामानि मावग्राफोरासो जाफुंसार जानो हायो एबा जाफुंसार जायो। डिसिप्लिननि ओंथियानो जादों जाहैबाय जायहा गोनांथि बैखौ मावनाय, गोसो जाब्लाबो गोसो जायाब्लाबो बेखौसो डिसिप्लिन होननानै बुङो। फुङाव सिखारनाय,
खामानिखौ मावफुंनाय, समखौ सन्मान होनाय, बेफोरबायदि फिसा फिसा हुदाफोरानो नोंथांनि गिदिर जाफुंसारनायनि लामा जायो। नायगिरिफोर गोसोआव लाखिगोन डिसिप्लिन समान फ्रिडम। जेब्ला नोंथाङा गावखौ दबथायो, गावखौ कन्ट्रल खालामो, अब्लाना जिउआ नोंथांखौ दबथायनो हाया। बेनिखायनो जिउआव जुदि साक्सेसखौ हास्थायोब्ला गावनि जिउआव डिसिप्लिनखौ हुदा खालाम। दानाब्ला फैदो थामथि बाथ्रा, बेनो जादों जाहैबाय राइट इनभाइरनमेन्ट, जेरावहाय जोङो सैथो थासारिखौ सायख'नानै लानो नांगौ, सैथो बेंखनथिखौ सायख'नांगौ। नोंथाङा जाय साबा सुबुंफोरजों समखौ गोबांसिन बारहोयो, नोंथाङा बिथांमोननि थाखाय गोनां जायो। नोंथाङा जुदि अजद आपत्ति खालामबाय थाग्रा, कमप्लेन खालामबाय थाग्रा सुबुंफोरनि गेजेराव दङब्ला एबा बिथांमोनजों लोगोसे थादोंब्ला नोंथाङाबो लासै लासै बिथांमोन बायदि जालांगोन। आरो नोंथाङा जुदि बेबायदि मानसिफोरनि गेजेराव थादोंब्ला जायफोरा गिदिर गिदिर सिमांफोर नुयो, गोबां मेहनत खालामो, गोबां मावख्रुबो आरो माब्लाबाबो जेननानै थाया, बेबायदि मानसिफोरजों लोगोसे जुदि नोंथाङा थादोंब्ला नोंथाङाबो लासैनो बेबायदि जालांगोन, बैसोर बायदि जालांगोन। एबा नोंथाङाबो सोलायलांगोन, नोंथाङाबो गिदिर गिदिर सिमां नुगोन, नोंथाङाबो गोबां मावख्रुबग्रा जागोन, मेहनत खालामग्रा जागोन आरो नोंथाङाबो जेननानै थाग्रा जानाय नङा। नोंथांनि सोरगिदिं थासारिया नोंथांनि साननाय हनायखौ दायो आरो नोंथांनि साननाय हनाया नोंथांनि भबिष्यतखौ, नोंथांनि फिउचारखौ थि खालामो एबा दायो। बेनिखायनो नोंनि साखाथि फाखाथियाव थानाय सुबुंफोरखौ, मानसिफोरखौ मोजाङै नोजोर होनानै सायख'नानै ला। आरो नोंथाङा जुदि नोंथांनि सोरगिदिं बेबायदि मोजां लोगोखौ नागिरनानै मोनाखैब्ला अब्लाना नोंथाङा लेखाफोरखौ लोगो बानाय, माखासे अडिअ' परामर्शफोरखौ खोनासं आरो सोलों। मानोना सैथो लोगोफोरा गोबां समाव जेबो बाथ्रा बुङाब्लाबो गासैखौबो फोरोंनानै गालाङो। दानाब्ला फैदो ब्रैथि बाथ्रा, बेनो जादों जाहैबाय जेननायखौ गिनानै थानो नाङा। नायगिरि लोगोफोर, नोंथांमोना मोनथिगौना बयनिख्रुइबो गिदिरसिन गोरोन्थिया मा? बे गोरोन्थियानो जादों जाहैबाय नाजायालाबानो थानाय। नाजायालाबानो थानायनि जाहोनानो जादों जाहैबाय गिनाय। फेलें जानाया एबा जेननाया जोबथा नङा, नाथाय बियो मोनसे सोलोंनायनि खाबुसो। जेब्ला नोङो गोग्लैयो, जेब्ला नोङो जेनो, अब्लानो बै समावनो नोङो गोदानखौ सोलोंनो खाबु मोनो एबा गोदानखौ नों सोलोङो। नाथाय जों गोबां समावनो मा खालामनानै लायो? बे जाहैबाय जोङो माब्लाबा खनसे फेलें जानो हागौ, गोग्लैनो हागौ, जेननो हागौ, नाथाय जोङो मा खालामनानै लायो? जोङो नाजानायखौनो बन्द' खालामो, नाजानायखौनो दोनथ'यो। गोसोआव लाखिगोन, जायहा गोग्लैनायखौ गियो, जेननायखौ गियो, बियो माब्लाबाबो बिरनो सोलोंनाय नङा। नोंहा जेननो थाखाय गनायथि दं, मोन्थाय दं, नाथाय जेननानै थाबाय थानो थाखाय अधिकार गैया। साफ्रोमबो जाफुंसार जानाय सुबुंनि आन्दोआव गोबां रोखोमनि फेलें जानाय, गोबां रोखोमनि जेननायफोर दङ, नाथाय बिसोरो गोग्लैसोनानै थायाखै, ट्राइ खालामनाय, नाजानायखौ नागारनानै थायाखै। बिसोर गोग्लैदों, गोदान सोलोंदों, नाजादों आरो मावदों आरो जाफुंसार जादों। बेनिखायनो लोगोफोर, जेब्ला फैबाय थानाय समाव नोंथांनि जिउआव जुदि फेलेंआ फैयोब्ला बेनो आंनि जोबथा होननानै साननानै लानो नाङा, नाथाय बियो आंनि मोनसे ट्रेनिंसो होननानै साननानै ला। दानाब्ला फैदो बाथि बाथ्रा, जेरावहाय आङो नोंथांमोनखौ भिडिअनि गिबिसिनावनो बुंदोंमोन जे गोबां गोनांथिथार बाथ्रा होननानै, जाय बाथ्राया गासै जिउखौ सोलायनानै होनो हागौ। बेनो जादों जाहैबाय कनसिस्टेन्सियै थानाय, दिदोमै थानाय, मोनसेयावनो थाबाय थानाय। नोंथांनि सिमां आरो नोंथांनि मोगथांनि गेजेराव मोनसे बुस्थुआ गसंनानै दं जाहैबाय, बेनो जादों जाहैबाय कनसिस्टेन्सि, दिदोमै थानाय। हमनानै ला, सानसे खामानि मावबाय आरो सानबा आरामै जिरायनानै थाबाय, बेबायदि खामानि मावनाया जानाय नङा एबा जाफुंसार जानायखौ लाबोनाय नङा। नोंथाङा सानफ्रोमबो फैनो नांगोन, नोंथाङा सानफ्रोमबो मावनो नांगोन, नोंथाङा सानफ्रोमबो एसे जौगाहोनो नांगोन। फिसा आगान जानो हागौ एबा आगानसेल' जानो हागौ, नाथाय बे आगानखौनो अरायबो होनो नांगोन, सानफ्रोमबो होनो नांगोन, सानफ्रोमबो मावनो नांगोन। जेब्ला थरथिंसे दैया गोग्लैबाय थायो, अब्लाना अन्थाइखौबो सोखावनो हायो। नोंथांनि मावख्रुबनायाबो, नोंथांनि खस्थ' खालामनायाबो बेबायदिनो जानो नांगौ। खामानिया लासै जानो हागौ, नाथाय थाद'नो नाङा। जेब्ला जोङो कनसिस्टेन्सियै दिदोम थानानै मोनसे खामानियावनो मावख्रुबबाय थागोन, अब्लाना थारैनो जाफुंसारखौ मोनथारगोन, जाफुंसार जानो हागोन। नायगिरि नोंथांमोन, दानाब्ला सोंलुआ जाहैबाय, नोंथांमोनाथ' बेफोर गासै बाथ्राफोरखौ खोनासंबाय एबा खोनाबाय, नाथाय दानाब्ला खामानिखौ माबोरै मावगोन? दिनैनिफ्रायनो जागायजेन। जेरैहाय गावखौ फोसाबनो थाखाय सानफ्रोमबो गावनि थाखाय 30 मिनिट खामानि माव। मोनसे फिसा हुदा खालाम आरो बेखौनो सानफ्रोमबो माव, गले गले माव। गावनि साखाथियाव थानाय सोरगिदिं थासारिखौ मोजां खालामनानै ला। मोनफ्रोमबो फेलें जानायखौ
मोनसे सोलोंनायनि सुबिदा एबा खाबु होननानै साननानै ला। आरो बयनिख्रुइबो गोनांसिनानो जादों जाहैबाय माब्लाबाबो थाद'नो नाङा। जेखि खामानि जाया मानो फिसानिफ्राय जागायजेन, नाथाय दिनैनिफ्रायनो माव एबा दिनैनिफ्रायनो जागाय। नायगिरिफोर गोसोआव लाखि, ग्रथ जानाया, जौगानाया, डेभेलप जानाया माबा मोनसे सोमोनांथावै जानाय नङा। बियो सानफ्रोमबो फिसा फिसा देरहानायनिसो मोनसे फिथाइ। नोंथाङा जुदि बे मोनबा खान्थिखौ जिउआव जुदि लाबायब्ला एबा लायोब्ला, अब्लाना नोंथाङा जाफुंसार जानायखौ नागिरनो दरखार जानाय नङा। जाफुंसार जानाया नोंथांखौसो नागिरनानै फैगोन। लोगो नायगिरि नोंथां, दानाब्ला बे नोंनि बाहागोसै। नोंथाङा जुदि थारैनो नोंथांनि जिउखौ सोलायनो होननानै सानदोंब्ला बे भिडिअखौ केवल नोंथाङा नायनानैल' दाथा, नाथाय नोंथांनि जिउआव बेखौ बाहाय। आरो बे भिडिअआ नोंथांनि गोसोखौ जुदि गोजोन होबायब्ला मोनसे लाइक बे भिडिअनि थाखाय होदो आरो बे भिडिअखौ नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामदो आरो लोगोसे चेनेलाव नोंथाङा गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लादो। मानोना जोङो बेयाव बाथ्राल' सावराया, नाथाय जोङो जिउखौनो सोलायहोयो। दिनैनिफ्रायनो जागायजेनदो, दानो जागायजेनदो, मानोना मोजां समा माब्लाबाबो फैया। मोजां समखौ जों बानायनासो लानो गोनां जायो। दे अब्ला दिनैनि थाखाय भिडिअआ बेसेनोसै। थेंक इउ।